mai media tei osen lai tongai jo tono जों तिनि किप्रामो थानांगि सिनि तेरानं सिमनानि सोनारामते इंडस्ट्री वो जों साफाय अभियान खालायखा जों तिनि मा पुइलाया सिगांगो जों गोबां मा वहाय साफाय अभियान जों खालायजा एंखाय सिनि नाहार मंगा बनो जों बाजार बुरुम थाङै जों साफाय खालायै बरंनो जाहाथे ताहे बुजक मान जों सिनि कोन साफ सुथरा गायतनानि साफाय गायतनानि जों तमनो जों बरंनो व्यवस्था बुजंनो व्यवस्था खालायनानै जों जाहाथे अखना खनि खिबियावै काचा जों बाजाराव डास्टबिन व्यवस्था खायो डास्टबिन खिबनानै बंनो साइ रिजांनाय अबनो जाहाथे खना खनि खिबियावै अ जाहाथे बं डास्टबिन खिबनानै अबनो जों बंनो बुजक गैयाखै जे नेक्स्ट जाहाथे आबर्जना र मैला दं यातिके जों अब गना पके जों ताप प्रग्राम खायतंग गना अब sini tidak mau tani yo dok apa no tabuk ikalai tangga jahate jotto perlu sung bahasa pusong mano ini untuk sampai sini dengan apa no kasih ini nak